ओंखारजोब्बाय नै दाख्लैबो गोजांबाय जाजाया जाम्बा बे फैथ' ओरै फै गोजांलाय लांबाय फिसा ओंखारजोबबाय नांबावगौ बेबो सौखांबाय ओथ'लै खेबोलै फाग्लाफ्रा सौखांजोब्बाय गासिबो बेबो सौखांबाय नै फाग्लि सौखांजोब्बाय नै बेबो सौखांबाय हनै आइदै फाग्लि खेबनायावबा ओंखामफोरखौ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 गोजांदों आथाइस दिनावसो ओंखारो